खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों, अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं डिजिटेल प्लेटफर्माव बर' सावथुनखौ फोजौखांनो थाखाय निउब' मुंनि एप्स बेखेवदों। आथिखालनि मुगाया बादायलायनायनि मुगा। दिनैनि गोनोखो मुगायाव क'क्राझार जिल्लानि हानजासे लेखा गोरों लाइमोनफोरा गावबा गावनि रोंगौथिखौ लानानै ओरैनो जिरायनानै थायाखै। सोरखारि साख्रिखौल' आसा खालामनानै थायालासिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हालामनि एमटेक आईआईटी देहरादुन उथ्रिसारनाय मारुंसा सोरां ब्रह्मआ बर' सावथुनजों लोगोसे गुबुन गुबुन राव हारिमुखौ डिजिटेल प्लेटफर्माव फोजौखांनो मिजिं लानानै निउब' मुंनि एप्स बेखेवदों। बिथांनि दिहुननाय निउब' नर्थ इस्ट उइथ बक्स अफिस एप्सखौ दिनै क'क्राझार सोहोरनि जेडि लामायाव थानाय सोरखि रेस्टुरेन्टआव बेखेवना होयो समाज सिबियारि पार्बती ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो निउब'नि सिइअ बज्रफानि बसुमतारजों लोगोसे सा5 ओनसोलनि लेखा गोरों लाइमोनफोरा बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव निउब'नि सिइअ बज्रफानि बसुमतारिया बुङोदि बर' सावथुनजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि वेब सिरिज, एलबाम, मिउजिक भिडिअ दिहुनगिरिफोरनि थाखाय आरो बर' सावथुनखौ डिजिटेल प्लेटफर्म होनो थाखाय बे एप्सखौ दिहुननाय जादों होनना रोखा फोरमायो। गासै गोदान गोजाम बर' सावथुनफोरखौनो बे एप्लिकेशननि जोहै गोरलैयैनो नुनो मोनगोन होनना बुंबावो आरो बे एप्सखौ दिनैनि गेजेरावनो प्ले स्ट'राव मोननो हागोन होनना बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बावैसो सान सिगां गौहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय गबोनाय बड'लेण्ड आर्मिनि सान्थ्रि हान्जाफोरनि सायाव गोबां दासान्दि ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव खोब सावरायनाय नुनो मोन्दों। गोबाव बोसोर सम जोबथेसालियाव हारिनि थाखाय सैनांनाय बिर जोहोलावफोरखौ लानानै गावजों गावनि गेजेराव क्रेडिट लालायनायखौ नुनो मोन्दों। गोबां बर' फिसाफोरनि गोसोआव सोंलु सिखारदों दि बड'लेण्ड आर्मिनि सान्थ्रिफोरखौ सोरनि नाजानायाव बख'खो, सोरनि नाजानायाव बिथांमोना जेलनिफ्राय उदां जाखो। बेबायदि सोंलु सिखारबाय थानाय समावनो जेलनिफ्राय उदां जाबोनाय अनसाय बर'आ बुंदों बिटिआर गोरोबथाजों केसआ रेजें जानानै गदों। बेराफारसेथिं एनडिएफबि एक्स वेलफेयारनि दैदेनगिरि डि हारिमुजों लोगोसे एनडिएफबि आर बिथांमोना बुंदों अनजालि दैमारनि गोब्राब नाजानायावसो गदों होनना आरो बे बाथ्राखौ अनजालि दैमारिया गावबो ससियेल मिडियाजों फोसावदों गाव गोब्राब जुजिनायखौ। आसा खालामदों बर' रायजो राजाफ्रा गायसनगिरि डि आर नाब्ला एबा रन्जन दैमारियाबो थाबैनो जेलनिफ्राय उदां जागोन होननानै। मैया हरखाबै फैनाय बारहुंखाया गोबां ओनसोलावनो बिफां लाइफां बायनायजों लोगोसे कारेन्ट खुन्थिया, न' बां, लामा दालां नस्थ' खालामबाय, सानथ्र'हायै दोहोन दौलत खहा खालामबाय। दासिम खौरां लिरजासिमाव सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां सफैयाखै। अब्लाबो गोबां सुबुङा बारहुंखाजों मोगा मोगि जाना खस्थ' मोननाय खौरां फैदों। क'क्राझार सोहोरनि जेडि रडआव दंफां बायसिनना हान्था मेलायाव गोबां जेंना सोमजिहोदों। बर' हारिनि गौरब आरो बड'लेण्डनि गंसेल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव रंगिना संगिना आबिर गाब गोनां आगु बैसागुखौ गाजा गोमजायै फालिदों। बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसाफोराबो जोबोद रंजा बाजायै बर' हारिनि लोगोसे आसामनि आमाय थुख्लु रंजालि बैसागोखौ फालिनाय नुनो मोन्दों। गुबुन गुबुन हारिमुवारि गाननाय जोमनाय, मोसानाय, रंजानाय बाजानायजों समायसार होयो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोरों लाइमोनफ्रा जौ लोङाजासे बैसागोखौ रंजानो मेसेज हरदों। जौजों समाज आरो थासारिया गाज्रि जायो, खैदां खैफोदबो फैयो होनना बिथांमोना फोरमायदों। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुननायनि सायाव बाथ्रा बुंदों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि धरेन बर'आ। दासान्दि तामुलपुराव सोलिबाय थानाय 60थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बर' हारिनि गोबां जेंना जेंसि आरो बर' बिजों, बर' थुनलाइनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। लोगोसे बिथाङा भारतनि नखर बिफानखौ रन्जन दैमारिनि केसखौ रेजें खालामना बोखारना दिहुननांगौ होनना खावलायदों। बिटिआर गोरोबथाजों रिहेबिलिटेसनखौ मोजाङै रानफुंनांगौ, लोगोसे गोरोबथा बायदियै रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुनना गोजोन लाबोनांगौ होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। लोगोसे बिथां मानगोनां आफादगिरिया बुंबावदों दि रन्जन दैमारिनि जेलाव थानांनाया बर' हारि आरो बिटिआर गोरोबथानि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव होननानै फोरमायो। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। मानास माहारियारि हाग्रामानि मोसा रैखाथि हान्जानो मुलुगनां रेन्जार बान्था होदों। आसाम रायजोनि सिङाव थानाय बिटिसि हालाम बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास माहारियारि हाग्रामा अदेबानि टाइगार प्रजेक्टआ मुलुगनां बान्था मोननो हादों। इं 2021 मायथाइनि मुलुगनां रेन्जार बान्था महरै इन्टारनेशनेल इउनियन फर कनजारभेशन अफ नेचार माननि बान्थाखौ मोननो हादों। माहारियारि हाग्रामानि सिङाव थानाय मोसाफोरखौ रैखाथि होनायजों लोब्बा थानाय 12 सोद्रोमा गोनां मानास मोसा हान्जाखौ थांनाय इं 2016 मायथाइयाव बिटिसि सोरखारा दानानै होदोंमोन। मख'नो गोनांदि मानासनि हान्जाफोरजों लोगोसे गुबुन गं 19 हादोरनि माहारियारि हाग्रामाफोरनि रेन्जारफोरनोबो बे बान्थाखौ होनाय जादों।
मानास माहारियारि हाग्रामाया मोननाय बे मान बान्थाजों लोगोसेनो माहारियारि पार्कखौ जौगाखांहोनो थाखाय $3,000 अनसुंथाइ होफानाय जादों। मुलुगनां रेन्जार बान्था बे माननि थाखाय मुलुगनि गं 43 हादोरनि सा 113 सुबुङा मुं फारिलाइ होदोंमोन। नाथाय बेनि गेजेराव सा 10 सुबुंनि मुंखौ सायख'नानै साबसिन रेन्जार महरै मान होनाय जायो। बे बान्थाखौ मोननो हानायनि थाखाय जोंनि बिटिआरजों लोगोसे आसाम आरो भारतआ जोबोद देरगानाय फैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।